बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज एनएलबीनि लेङाइ आफादगिरि बि बख' बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि खौरां सफैदों। नंगौ, बिटिआर गोरोबथानि उनाव फिन बर'नि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय एनएलबी आफादा 3 बोसोर जाबाय। नाथाय 3 बोसोरनि गेजेरावनो उदालगुरि सनाय एनएलबीनि डिजेगनेटेड केम्पआव थानाय एनएलबीनि लेङाइ आफादगिरि बि बख' बिथांखौ आफादनि नेमखान्थिनि बारगा खामानि मावनायनि जाहोनाव लेङाइ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फोरमायनाया जोंनि आखायाव सफैनो हादों। नंगौ, थारैनो बर' हारिनि थाखाय फिन सोमावसारफिननो होननानै गोदानै आखायाव हाथियार लानानै ओंखारनाय बिथांमोननि गेजेराव 3 बोसोर आबुं जायै समावनो बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जानाय जाथाया मोनसे सोमोनांथाव आरो सानजाथाव बाथ्रा जादों। थारैनो एनएलबीनि लेङाइ आफादगिरि बि बख' बिथाङा आफादनि माबायदि बेरेखा खामानि मावखो, जेराव गावनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय एबा बोख्लायजानाय, बेनि सायाव दासिमबो बिथांनिफ्राय रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बेखौ जों उननि समावहा मिथिनो नाजागोन। थारैनो बे समाव जों साननांगोन दि गोदोनि एनडिबि आफादनि गेजेरावबो बेबायदिनो आफादनि नेमखान्थिनि माखासे बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायनानै गोबां गावस्रालायनाय जादोंमोन। थारैनो एनएलबी आफादनि गेजेरावबो बेबायदिनो बोख्लायलायनायनि गेजेरजों एनएलबी आफादनि गेजेराव गावस्रालायनाय जागोन नामा, बे मोनसे गिदिर सोंलु जानानै दङ। नंगौ, बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायबावदो जि एनएलबीनि लेङाइ आफादगिरि बि बख' बिथांखौ एनएलबीनि माखासे बेरेखा एबा नेमखान्थिनि बारगा खामानि मावनायनि थाखाय लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय बि बख' बिथांखौ आफादनिफ्राय एबा बिबाननिफ्राय बोख्लायबाय होननानै जोंनि गेजेराव आखायाव सफैदों। आरो बे प्रेस रिलिजआव रोखा फोरमायदोदि बिथाङा बि बख' बिथाङा आफादनि माखासे नेमखान्थिनि बारगा खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों होननानै प्रेस रिलिजआवहा रोखा लिरनाय दङ।